जोंहानि सना मानसिया दुगैगोन ना सान्दुं थानायावनो दुगैनांगोन दै गुसुदो दुगैनो हाया गिसोयो दै गुसुखौ गुड मर्निं बयनिसिमबो बे आरो आंनि मोनसे गोदान भ्लगाव नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय जासिहरबाय। आं दिनै फुङावनो ओंखाम ओंख्रि संबाय ओंखाम मोनखांबायानो दा आलु हाबाय थादों मैयानि ना दङ नाजों आलुजों जल बानायनि मानोना आंनिया हासबेन्डआ दिनै गावनि खामानियाव थांसिगोन मासाव सानब्रैल'सो फैनो मोनो नालाय सानब्रै जाबायानो दा दिनै थांसिगोनसो बियो माने एसे थाबैनो थांगोन फुङावनो बेनिखायनो ओंखाम ओंख्रिखौ फुङावनो संबाय दायो आरो ओंखाम ओंख्रि संखांनानै आङो सिथ्लाफोरखौ सिबनो नांगोन। नोंथांमोनाथ' आगोलनि भिडिअखौ नायदोंब्ला मिथिखागौ जोंहानि सिथ्लाया बेसेबां गिदिर सिबबानो घन्टासे लायो माने आइयाबो गैया आलासि जाहैदों आंनो खामानिफोरखौ फोजोबनानै हासबेन्डखौबो दोनहैनो नांगोन। मैयानि नाजों आलुजों जल बानायना होनि हासबेन्डखौ दोननो फैबाय थादों सहैसिगोन नैया बासआ सफैबाय नैया आंना हासबेन्डआ जायबालि फन करबि दे गारि गाखोबाय हासबेन्डखौ दोननानै न'आव सफैबाय आङो मासाव सानब्रैल'सो फैनो मोनो नालाय थांबाय बे सानब्रैया माबोरै थांखो पात्ताखौनो मोनासै इमान खम दिन सानब्रैया आरो दायो जानुवारियावसो मोनलायसिगोन फैनो माइब्रा माइ लामदों आङो नैया मागोआबो सफैसिगोन नालाय दानिफ्राय लामबासो सान्दुंआबो एसे नरम जाबाय आरो सेथ्लायावथ' बारा सान्दुं नांबाङाना दुब्लियावबो लांनो हाया दिनै लामना होबाय दा बाबुआ दुगैनो दै गुदुं खालामनि बन लांनि आं नैया बना जोंहानि सना मानसिया दुगैगोन ना सान्दुं थानायावनो दुगैनांगोन दै गुसुदो दुगैनो हाया गिसोयो दै गुसुखौ नैया बाबा थांनायखाय जि बोरैबा मोनदों मामा होनबाय थादों गोसोखांदोंनो बिफाखौ दै गुदुं खालामनि आंहा बेयावनो जानाय माइ लामनायाबो मैया दाखालि साननैजोंनो रानबाय दहाय फुङावनो गामिनि आफाखौ सौनो लांनो होबाय मिलाव सौना होफैबाय दा बाबुनि साननै स्कुल बन्द मोनदों ख्रिस्टमासनि बेयावनो माइब्राखौबो लामनानै लाखानोसै एखेबारे माइरंखौबो आं जावा आब'आसो जावगोन माब्ला जावोथाय समबारनिफ्रायथ' स्कुलानो खुलिसिगोन आरो समानो गैया दा ख्रिस्टमास खायसो बन्द मोनदों साननै देवबारजों सानथाम मोनगोन गाबोनजों
दै गुदुं खालामनानै बाबुखौ थुखैखांबाथाय मोनसे खामानिया स्र' जालायसिगोन आंना।